खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 7 जानुवारि 2023 बाराय जाबाय सुनिबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। आसामनि गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय बकाघाट टाउननि रहिता सापरियाव पिकनिक जानो थांनाय सानै सुबुंफोरा नावजों दावबाय थानाय समाव बिसोरनि नावा हरखाबै बेलथायना होनायाव सानैबो जिउ गोमादों। थैनाय सानै सुबुंनि मुङा जाबाय रन्जन मिर्दा आरो बिनोद साहु। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय हारिजरा ओनसोलनि थागिबि सानै बाइक सिखाव, मबाइल सिखाव आरो रां लुथिग्रा सिखावफोरखौ आसाम पुलिस आरो CRPFनि हानजाया जथायै गोख्रों सिग्रोमनानै रङियानिफ्राय एरेस्ट खालामदों। लोगोसे बिसोरनिफ्राय गंसे 7.65 mm पिस्तल, गंनै गोबौ सिखा, गंनै मबाइल फन आरो गंसे बाइकबो बोखांनो हादों। हमजानाय सानै सिखावफोरनि मुङा जाबाय फाजाल आली आरो बाबली हुसैन, सानैबो मुस्लिम मानसि। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय गीतानगर पुलिसआ नवीन नगरनिफ्राय नंखाय रांजों लोगोसे जाथायाव लोब्बा थानाय सानै दायनिगिरिफोरखौ एरेस्ट खालामदों। लोगोसे बिसोरनिफ्राय 500 रांनि 40 बान्डोलनि नंखाय रांबो बोखांनो हादों। हमजानाय सानै दायनिगिरिफोरनि मुङा जाबाय साइद मुराब आरो माफिकुल इस्लाम, सानैबो बिपुरियानि थागिबि। आसाम राइफल आरो मणिपुर पुलिसआ जथायै गोख्रों सिग्रोमनानै मणिपुर रायजोनि सिङाव थानाय काक्सिंआव एरसोना थानाय UNLF उदखारि आफादनि सासे केडारखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय UNLF उदखारि आफादनि केडारनि मुङा जाबाय असलाम खान। मोख्राफोरजों सेलफि लानानै जायगायावनो जिउ गोमादों। महाराष्ट्र रायजोनि बारान्दाघाट लामायाव सासे 39 बोसोर बैसोनि आब्दुल शेख मुंनि सुबुङा मोख्राफोरजों गावनि मबाइलजों सेलफि लाबाय थानाय समाव हरखाबै गालिना गोलैनानै 500 फुट गोथौ हाखराव गोलैलांनानै जिउ गोमानांगौ जादों। आब्दुल शेख बिथाङा गावनि गारिजों कंकाराव थांगासिनो दंमोन। बे समावनो बारदानघाटनि लामायाव मोख्राफोरखौ नुनो मोननानै गारिखौ दसे सम लाखिथ'नानै मोख्राफोरजों गावनि मबाइलजों सेलफि लागासिनो दंमोन। बे समावनो बे जाथाया जादों। दिल्ली पुलिसनि सासे हेड कनस्टेबलआ सेन्ट्रेल दिल्लीनि राफि मार्गआव गावखौनो अरजों सावनानै गावनि जिउखौ गावनो फोजोबनो नाजादोंमोन। उनाव बिथांनि लोगोफोरा नुहुरनो मोननानै बिथांखौ रैखा खालामफिननो हादों। पुलिसआ बुंनाय बायदिब्ला बे हेड कनस्टेबलनि मुङा जाबाय कुलदीप आरो बिथाङा सिगांनि समावबो बेबायदिनो थैनो नाजाखांबायमोन, नाथाय बै समावबो थैयाखै। नाथाय कुलदीपआ मानि थाखाय सोरनि जाहोनाव बे जाथायखौ खालामबाय थायो बेखौ दासिमाव रोखा खालामथ'नाय जायाखै आरो बे अरा बिथांनि गोदोना आरो बिखा बाहागोआव खामदों होननानै मिथिनो मोननाय जादों। साहानि थाखायनो सासे सुबुङा गोबौ सिखाजों गाग्लोबदों। केरलानि माल्लापुरामाव सासे दुथां सुबुङा सासे हटेल बिगोमाखौ साहा लोंनो थांनायाव साहायाव सिनि खम आरो सिनि गोबां जानायनि बाथ्राखौ लानानै नांलाय खमलाय जानायाव साहा लोंग्रा सुबुङा हटेल बिगोमाखौ सिखा गोबौजों गाग्लोबनानै गोब्राब जोखोम खालामदों आरो हटेल बिगोमाखौ उनाव फाहामसालियाव लांनायनि उनाव जाथायखौ पुलिसआ खौरां मोननानै दायनिगिरि सिखाजों गाग्लोबग्राखौ एरेस्ट खालामदों। सिखाजों गाग्लोबग्रा दायनिगिरिनि मुङा जाबाय सुबेर आरो हटेल बिगोमानि मुङा जाबाय मान्नाब। बे समाव दायनिगिरिखौ एरेस्ट खालामनानै जोबथेसालिसिम दैथायहरनाय जासिगोन आरो हटेल बिगोमाखौ फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ। मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जादों। बे गिख्रंथाव लामानि जाब्रबथायजों साद' सुबुङा जिउ गोमादों। कर्नाटका रायजोनि बेलागावियाव मन्दिराव फुजा खालामनो थांबाय थानाय गंसे गारिया फांसे दंफाङाव सौग्रावनानै हरखाबै जाब्रबथाय जानानै साद' सुबुङा जायगायावनो जिउ गोमादों आरो गुबुन 19 सुबुङा गोब्राब जोखोम जादों। बे गारिजों गासै 20 सुबुंफोरा दावबायगासिनो दंमोन। बे समाव जोखोम जानायफोरखौ फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ। थैनायफोरनि मुङा जाबाय हानुमाप्पा, दीपा, सबिता, मारुति आरो इन्द्रा। गुबुन सासे थैनाय सुबुंनि मुंखौ खौरां मख'नाय जायाखै। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर।
गोजोन्थों एसेनोसै जै बर' हारिनि